हेलो लोगोफोर आं दिनैहाय जेरावबो ओंखारनाय जायाखै ओमफ्राय भिडिअबो नांगौ बायदि बेफोरबायदि हगारनो हानायबो जायाखै दिनै बाथ्राखौ आं एसे गुसुङैसो बुंनो नागिरदों बारा गोलाव बुंनो नागिराखै जोंनि गेजेराव बा बर'फोरनि गेजेरावथ' नङा दिनैहाय मा होनना बुंगोन खेल' बिथांमोना फैदों आंहा बुंनांगौ जेबो गैया ओमफ्राय ओरैहाय दिनै बुंनांगौआ बेहायसो थारैनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ लामारगोन नामा बे मोनसेया सोंथिया फैदों आरो इन्डिया गभर्नमेन्टआ होयैनि गिदिर बाथ्रा नङा इन्डिया गभर्नमेन्टआ जुदि माबा मोनसे बेनिफिट जायोब्ला मा क'क्राझार मा चिरां डिस्ट्रिक्ट बेलाय बिटिसिखौनो ओरैहाय बाक्साखौबो होगोन बिसोरो बेफोरबायदि नों आं बर'फ्रा बर' दैदेनगिरिफ्रा बिथांमोना जुदि ज' जायाब्ला नैबे अलखद समाव जाया बा होआ बा होननोबो हाया बिसोरखौ खुनु थिग गैया आं माबा मोनसे जुदि मोनोब्ला आं जुदि इन्डियाया जुदि आंनो जुदि बिजेपि सरकारा जुदि माबा मोनसे बेनिफिट जायोब्ला आं बै सासे ट्राइबनो बा बै मोनसे जनगोष्ठीनो माबा मोनसे होना होनाया माथो गिदिर बाथ्रा खोथाया बे आरोखि जायखिजाया दिनै होनो हागोन आं बेखौ होगोन दे इन्डिया गभर्नमेन्टआबो होगोन बेबो नङा आरो आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो होगोन जे बेबो नङा आरो हिमन्त बिश्व शर्मानि साननायाबो बेबो नङा जे बर'नि आन्दलनखौ बिबो मिथिगौ माब्ला मा सननिफ्राय बर'आ आन्दलन खालामबोआ आरो बेसेबां मानसि शहीद जादों बे मोनसे जायगानि थाखाय बा बड'लेण्ड बा बर'लेण्डनि थाखायनो बेसेबां मा जादों बेखौ बिजेपि सरकार बा भारत सरकार इन्डिया गभर्नमेन्टआबो बा कंग्रेसआनो होन बिजेपिआनो होन बा आसाम सरकाराव आसामाव बिजेपिआनो होन कंग्रेसआनो होन बिथांमोना मोनथियै बाखि गैया आरो बुजियै बाखि गैया दिनै बर'नि बे चिरांखौ आरो क'क्राझारखौ जुदि दानखाना होनाय लगे लगे बेसेबां मा जागोन बेसेबां अयनाय जागोन बेसेबां मा जागोन जोङो एनडिएफबिनि एकर्ड खालामनायखौ दोनथ' बिएलटिनि एकर्ड खालामनायखौबो दोनथ' फैयै फैयै जों बिएसि एकर्डनिफ्राय एबसु आन्दलननिफ्रायनो बै समावनो जों जेब्ला उन्दै बा क्लास 4 क्लास 5 बेफोरबायदि मोनब्लानो जोङो एबसु आन्दलनफोरखौ नुबोबाय थादों जों माखौ लानानै नांबोदों मा सोदोबखौ लानानै बर'लेण्ड सोदोब ना बे सोदोबखौनो लायै नाङै दिनै बिएसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्डबो खालामनानै थांबाय फैयै जोबथा नै गोजोन गोरोबथा आरोबाव बावहायनो जुदि थारैनो जुदि बिजेपि सरकारा जुदि बा केन्द्रीय सरकार बा भारत सरकारा जोंनि बे क'क्राझार चिरां बेखौ जुदि बोखाना होयोबा बेसेबां अयनाय जागोन होनबा बेवहाय साननानै लादो बर'फ्रा जे इन्डियाबो जोंखौ भारत सरकाराबो कंग्रेसआनो जा बिजेपिआनो जा बिसोरबो पलिटिकेल मोननै हानजायाबो जों बर' ट्राइबखौ मोजां मोना बेखिनि बाथ्रा दिनै जों मानि थाखाय थैदों नाथाय आं बाथ्राखौ एसे संखेब गुसुं बुंदों माखासेखौ गोलावै बुंनो थाङोबा गोलाव सम जायो बारा गोलाव जानाय नङा नैबे जों बर'फ्रा सोरनि थाखाय थैदों बर' सुबुंनि थाखाय खिन्थु केल'आ दिनैहाय केल'नि नामावहाय साब्रैसे खयजन मानसि शहीद जादों बेखौ बर' रायजो राजाफ्राबो मोनथिगौ आरो बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोर बा पलिटिसियान दैदेनगिरि बिथांमोनाबो मोनथिजोबगौ केल'आ जे जों बर'नि थाखाय जे माबा मोनसे खालामदों बेबो नङा गैया खिन्थु बिथांमोना माखौ लाना एकर्ड खालामगोन खालामथों बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जोंनि चिरांखौ बा क'क्राझारखौ लानानै बा माबा मोनसे खालामदोंबा बे आलादा बाथ्रा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि भाइस प्रेसिडेन्ट आर गुथाल सारा मैया मोजाङैनो बुंनानै स्टेटमेन्टबो होबाय नोंथांमोना गासैबो नुदों जानांगौ बांलादेश बायदियावबो दङ कच राजबंशिफ्रा जुदि डिमान्ड जुदि खालामथारदोंबा बांलादेशखौबो खावसे बिनाया मोजां होननानै बुंदों जारिमिना बांलादेशआवबो दं बिसोरनिया नायनो थाङोब्ला
आं जारिमिन थारिमिन बेफोरखौ बारा बुरखांबाय थानो नांला जारिमिना गासैबो ट्राइबानो गासैबो हारियानो दंखाजोबो आरो राजा रानिनो माबा माबि सोरबा बर'आल' गैया सोरबा राजबंशियाल' गैया गासैबो ट्राइबानो बै समावहाय दंजोबोमोन सोरबा जनगोष्ठीया जे राजा रानि गैयामोन बेखौ बुंनो हानाय नङा आरो गोदोनि मानसिफ्राबो बुंनो हानाय नङा बे ट्राइबा राजा नङा एक्चुअली जों सोरनिफ्राय फैदों राजबंशिया सोरनिफ्राय माबोरै जालांदों बेखौसो मोजाङै दिनैसिमबो रावबो पलिटिशियान रावबो साहित्यिकफोराबो बुंफेरनो हायाखै राजबंशिया बर'निफ्राय फैदों बर'आ राजबंशिनिफ्राय गावनाय बा बर'आ उमुगनिफ्राय गावनाय बा उमुग इदि रावबो बुंनो हाया थ' दिनैहाय आरोबाव साननैसोनि उनाव आं लाबोबावगोन एबारावहाय माबानिखौ लाबोगोन आं सिगां एडभान्स बुंखाना दोननाय जाबाय नैबे हिरा सरनिया सोर ना बर'नि मा सिन्था खालामदों हिरा सरनियाया बिनि बारै सावरायगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि